लोगोफोर दा माने जोंहानाव नै आदैमोन दंफैयो ओमफ्राय आदैमोना मानि थाखाय फैखो आदैमोननिफ्राय नोंथांमोना मिथिनानै लादो ओमफ्राय आं जोबोद गोजोननाय मोनदों हयथ' नोंथांमोनाबो गोजोननाय मोनगोन जायखिजाया नोंथांमोना खोनासंलांदो मानो फैदों दे होमबा होनदोलाय आदै सोर सासेया होनगोन जोङो नैबे आमलायगुदि गामिनि खाथियाव थानाय आलायखुंग्रि भेन्सार गुदि फरायसालिनि सेरावनो बर' बाप्टिस्ट एस'सिएशना बोसोरारि जथुम्मा खुंदोंमोन आरो बेवहाय जों नुबाय जे गुदि फरायसालिनि अबस्थाया जोबोद गाज्रि जिरायग्राबो गैया जेबो फरायसालियाव जिबायदि गथ'फोरनि लागै मोजां जिरायग्रा नांगौमोन बेफोर गैया बेफोरखौ जों नुनो मोनबाय दा बेखायनो जों खाथियावनो जोङो बर' बाप्टिस्ट एस'सिएशननि बोसोरासालियाव जथुम्मा खुंनायजों लोगोसे बिथांमोननि अबस्थाखौ नुनानै जों गोसोआव दुखु मोनबाय दा बेखायनो जोंनि बर' बाप्टिस्ट एस'सिएशननिफ्राय नैबे एमटि नार्जारि बिथांनि चेनेलजों जोङो मोनसे बाथ्राखौ फोरमायनो सानदों जे जोङो बिथांमोननि फरायसालिनि अबस्थाखौ नुनानै जोङो जोंनि बर' बाप्टिस्ट एस'सिएशननिफ्राय एसे एमाउन्टनि 2000 रां जोङो बे फरायसालिनि मुङै जोङो अनसुंथाइ हिसाबै जों होलांबाय दा बेखौनो जोङो जोंनि अननायखौ हानायमानि एसेब्लाबो गोबां होनांगौमोनब्लाबो जों हायाखै थेवबो जों जा एसे अनसुंथाइ होबाय बेखौनो जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जों होबाय आरो बिथांमोननि इयुन जिउआव फरायसालिनि गोजौ थाखोआव थांनायनि मोनसे मिजिं थिनानै जों बेबायदि मददखौ होबाय गोजोननाय थाबाय आदैनिसिम जि नुनांगौ नुखाजोब्बाय नङा होमबा फोरमायगौनि गोनांथिथ' गैखाला ओमफ्राय जिखिनि दा प्रसेस लादों खावसे जाखाबायानो ओमफ्राय दा माने सारनोबो एसे होनांगौ नालाय दा सारनि थाखाय जगारा जाथ'वाखै आरो बेखिनियानो बाखि जगाराथ' जाफ्रामजोब्बाय आरो जायखिजाया 30,000 सामथिं फैदों नालाय ओमफ्राय दा 30,000 सामथिं बिदि थांबायानो आरो थांनाया ओमफ्राय दा सारनो एसे होनांगौ बेखिनियानोसै आसा खालामो बयबो बेबायदि अनसुंथाइखौ होलायगोन आरो दा जि एमटि नार्जारि बिनानावनि चेनेलनि गेजेरजों गोबाङा अनसायदों आरो बेखौनो नुनानै जोंबो गोजोननाय मोनदों बिनानावा बेबायदि खामानियाव मैखोमै बाहागो लाबाय थादों आरो गावनिनो उसुंसेनि स्कुलखौ अननायजों गावनि फंबाय बिनानावमोन बायदि फरायसा फरायसुलिनि इयुनखौ नायनानै बिथाङा खस्थ' खालामनायखौ नुनानै जोंबो जोंनि बे फरायसालिनि सेरावनो जोंनि बे गेदेर मोनसे जोंनि बर' बाप्टिस्ट एस'सिएशननि जि गोथार हाबाफारि दंमोन सानथामनि बियो जाफुंलांबाय आरो बेखौनो जोङो गोसोखांबाय जि एमटि नार्जारि बिनानाव चेनेलआ जि मोनसे हाबाफारि मावबाय थादों बेयावनो सरजाबनानै एसे जोंनिफ्राय अनसुंथाइ होलांनो हायो नामा बेखौनो जोङो सानलायनानै स्टाफआव आरो नोंथांनिसिम फैबाय आरो बेखौ नोंथांनो दा गथायनानै होलांसै जोङो आरो बेनि गेजेरजों फोथायदों रायजो राजा नोंथांमोन बेबायदिनो हागौमानि बेबायदि बिनानावनि बे चेनेलखौ नायनानै आरो बेबायदि अनसायगोन आरो जि फोरोंगिरिया बेथन गैया मा गैया फोरोंगासिनो आरो बेखौबो नोजोर होनानै नोंथां आं बयबो सापर्ट होनांगोन थाइसे थाइनै होनानैब्लाबो बेखौनो बुंनानै आंबो खुलुमनाय थाबाय गोजोन्थों होनदोंना आदै